सोमलिगुरियाव खुंफुं जालांबाय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 19 आरो 20 खालाराव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै मोननै जनाव खुंजानाय देग्लायनि 16थि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया दिनै फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सोमलिगुरि गामिनि मोनसिंसिं फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुं जालांबाय। दिनैनि बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय आम्बागाव दखरा एबसु आरो टंला दखरा एबसुनि गेजेराव जानानै थाङो। बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मिरु एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लानानै बेखेवनानै होयो आरो बे जोबथा बादायलायनायाव टंला दखरा एबसुआ आम्बागाव दखरा एबसुखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। साबसिन गेलेगिरि बान्थाखौ मोननो हायो टंला दखरा एबसुनि उत्पल बसुमतारी। देग्लायनि बांसिन गल सोगिरि बान्थाखौ मोननो हायो आम्बागाव दखरानिफ्राय नोजोर दैमारि आरो मोजांसिन बल रैखागिरि बान्था एबा बेस्ट गलकीपार बान्थाखौ टंलानि दैमालु बर'आ मोननो हायो। बे 16थि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोबथा जोलुर बादायलायनायाव बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफादफोरनि गागि आरो मैखोम दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजाबोबाय थानाय जि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाय बे दिनै जोबथा गेलेनाय बादायलायनाय दिनै दङमोन। बे खोब गाहामै गाहाम जोबनानै थांबाय। बे जोबथा बादायलायनायाव आम्बागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनि हेंथायै गेलेदोंमोन टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद। टंला दखराया गलसे बेबधानाव बिथांमोना देरहानो हायो 1-0 दा खोब मोजां मोनसे गेलेनाय जों नुनो मोनदों। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सिगाङावनो फोसावखानाय बायदि जोङो मोननै जनाव खुंनाय जादोंमोन रौता आरो बे पानेरि। रौतानिया मैया फाइनाल जालांबाय हिन्जावसाफोरनि 15 बोसोर बैसो सिंनि। दिनै जोबथा बेबो जोंहा दिनै जोबनानै थांबाय हौवासानि अंडर-13 फुटबल टुर्नामेन्ट। बे हाबाफारिखौ जाफुंसार महर होनायाव जोंनि ओनसोलनि बयबो रायजो राजानिसिम जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन। जागायजेननाय दिनखालि जेरैहाय जोङो हेफाजाब मदद रायजो राजानिफ्राय नागिरदोंमोन, गेलेगिरि बिथांमोननि दिथागिरिफोरनिफ्राय जों नागिरदोंमोन, बे लेखायैनो जों हेफाजाब मददखौ मोनबाय। दिनै नोंथांमोनाबो नुदों बयबो हाखि जादों जे फिल्डनि सोरगिदिं बुंफबजोबलायनाय बेबायदि मोनसे अडियन्सफोरनि गेजेराव बे उन्दै उन्दै फंबाय बिथांमोना गेलेनो मोननाया बिथांमोननि बिराद मोनसे माने इन्सपायरिं मोनसे होननानै बुंनांगोन। आरो निस्सय बयनिबो हेफाजाब आरो बेबायदि मददथि होनायाव जोंनि उन्दै उन्दै माने फंबाय बिथांमोना खुब मोजां खेल गेलेदों आरो बेजों बिथांमोना गोसोनि मोनसे दुंखांनाय निस्सय बिथांमोननियाव फैदों आरो बिनि गेजेरजों देग्लाय बोसोराव जि 21टा टीम बे अंडर-13 फुटबल टुर्नामेन्टआव हौवासाफोरनियाव बाहागो लाबाय। आसा खालामदों फैबाय थानाय बोसोरावबो बेबायदिनो बाहागो लागोन आरो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोननो मोजां मोनसे प्लेटफर्म दखरा आफादफ्राबो बे गेमाव बाहागो लानायनि गेजेरजों होयो। जों बेखौ मिजिंथिदों आरो देग्लाय बोसोराव गेलेनाय साफ्रोमबो प्लेयार्सफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर, दखरा आफादफोरनिसिम साबायखर आरो बिदिनो जाहाथे गेलेनाय दिखावबो जोंनि लाइमोनफोरनि जिथु जिउ राहा दालांनायनि लामाया गेवलांथों आरो बयबो प्लेयार्सफोरनिसिम आंनिफ्राय बिथांमोननि फिउचार इन्डेभरनि थाखाय बेस्ट विशेस जासिबाय। थेंक इउ। देरहानाय दोलोआ दा बहा गेलेगोन? देरहानाय दोलो होननाय नङा, उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो सेन्ट्रेलखौ रिप्रेजेन्ट खालामगोन। बेयाव जोङो बे 21टा जिथु टीमफोर गेलेबाय बिनिफ्राय बेस्ट अफ द बेस्ट प्लेयारफोरखौ जों सेलेक्ट खालामनानै सेन्ट्रेलावहाय गेलेनो थाखाय जों टीम मोनसे थिक खालामगोन, डिस्ट्रिक्टखौ रिप्रेजेन्ट खालामगोन। दासिमहालागै थिक जायाखै। बिनि उनाव सेन्ट्रेलाव मोनफ्रोमबो जिल्लाया गेलेखांनायनि उनाव बे जिल्लाफोरनिफ्राय आक' बेस्ट अफ द बेस्ट प्लेयारफोरखौ सेलेक्ट खालामनानै सेन्ट्रेला बड'फा एफसिआव बिथांमोना रिक्रुइट खालामगोन, बिथांमोननो कचिं होगोन आरो बिनि गेजेरजों थांनाय बोसोरनै जोङो माने आसाम लिगबो गेलेबाय आरो बिनि उनाव बेयाव क्वालिफाइ जानानै खनसे माने इन्डियान लिगबो गेलेनो मोननाय मोनसे खाबुखौ जों मोनदों आरो फैबाय थानाय देग्लाय बोसोरावबो जोङो बे खाबुखौ मोनगोनखौ आसा थिदों आरो बेखायनो साफ्रोमबो प्लेयारफोरा जाहाथे गावनि बेस्ट अफ द बेस्ट पारफरमेन्सखौ होलायो जों बेखौ आगयनो खावलायदोंमोन। दा दिनै जोङो जोबथा मोनसे माबायाव मोनफैबाय। दिनै जोङो डिस्ट्रिक्टआ
प्लेयारफोरखौ जों एसे थिग खालामनानै दोनबाय सेन्ट्रेला जेब्लानो डेटखौ शेड्युल खालामगोन अब्लानो जोङो ट्रायलनि थाखाय जोंनि प्लेयारफोरखौ लिंहरनानै जों टिम मोनसे थिग खालामनाय जागोन